जोंहा जितु दिल्लीयाव जेएनइउआवहाय बर' आयदाखौ लानो थाखाय जा रायज्लायनाय जादोंमोन बे फाइनाल जाबाय आरो खोथा होनाय बायदि बिटिसि सरकारनिफ्राय कर्पास फान्ड जाय फान्डजों जोङो बेथन होगोन इन्टारेस्ट स्पेसिफिक मोनसे फान्ड बियो बेफोरखौबो गासैखौबो हाग्रामा महिलारि सारनि दैदेननायाव बेखौ बाजेट खालामनाय जाबाय दा एलिगेसन बा फान्डआ फैब्लानो बे फैसाखौहाय बे फान्डखौहाय जोङो दिल्ली जेएनइउआव हरनाय जागोन ड्राफ्टनि गेजेरजों आरो बेखौहाय मावनायाव हाग्रामा महिलारि सारा गावनो सिन्ता सरसा खालामनानै जा आवगायलांदों बेबायदिनो राजनितिक दोलोआबो फरायसा आफादाबो हायत'आबो गावबा खामानि मावलांनायखौ बयबो लुबैदों आरो मावगासिनो दङ आरो मावलांबाय थागोन बेखिनि। आच्चा नोंथाङा सनमानखौ गोमालांनायखौ लानानै माखासे बाथ्रा आं ओरैसो बुंदों जेनेबा आं सासे चेयारमेन नालाय आं गावखौ नेग्लेक्ट खालामना बुङाखै ना जे बुंदों जे जोंनि सनमाना राजनितिकआव थानाय बेक्तिनि सनमाना मालाबा गोमालांनोबो हायो होनना बुंदों आं नाथाय जायहा फरायनानै एडमिनिस्ट्रेटिभ सिस्टेमाव नों लेखा लिरनायजोंनो होन खन्थाइ लिरनायजोंनो होन फरायनाय IAS IPS बेफोरनि सनमाना आलादा आरो बिसोरखौ जों बावनो हाया बिथांमोनाथ' मोनसे एडमिनिस्ट्रेटिभ सिस्टेमाव थायो नाथाय जेब्ला राजखान्थिनि माबाया पिरियडआ जोबो नों मोस्लेट जालाङो अब्ला बेफोरो गोमालाङो नाथाय नोंसोरबायदि फरायनाय नोंसोरबायदि इडुकेसन हायार इडुकेसन लानानै रायजोनि गेजेराव समाजनि गेजेराव रसन खालामनाय बे सनमाना खिन्थु जुग जुग थैनायसिम थायो होननानै आं बुंदों दिबाय मोनसे एनकारेजमेन्ट आं होदों आरो जे नोंसोरो फराय जोंनि सनमाना दानो दङ दानो गैया दाय नोंथांमोननि सनमाना लेखायाव लिरजालायनानै थागोन नोंथांमोनखौ अफिसार लाइनाव मोनोबा एडमिनिस्ट्रेटिभ सिस्टेमाव नोंसोरखौ खलम हमनाय नुयोबा नोंसोरखौ बेदि IAS अफिसारमोन बे जे SS अफिसारमोन बे बिराद मोजां लेखा लिरगिरिमोन बे बिराद मोजां खन्थाइगिरिमोन हारियाव जाथियाव बे सोलायनाय लाबोदों बेबायदि बिमुंखौसो माने आं लानो होदों नाथाय राजनितिकनि माबाया बारा गोबाव थायाना नङा होमबा आं बेखौसो बुंदों आरो दे